काउन्टिंआथ' सोलिबाय सेकेन्ड राउन्डसिम थांबाय होनदां जायगा जायगा तामुलपुरावबो ओरैहाय बिश्वजित दैमारि साराबो मोजां रोखोम दावखोगासिनो दङ सेकेन्ड राउन्डसिम थार्ड राउन्ड फर्थ राउन्ड बिसिम मा अबस्था जाहैगोन बेखौ बुंनो रोंला थ' जिखियानो जाया मानो प्रमद बर'आबो जेनमारथारगोन नामा बेबारावलाय रनजित बसुमतारियालाय गोन्दा गोन्दि ओरैनो जेननानै दङ रोखा रोखि आरो जिबनावबो रनजित बसुमतारिया इलेक्सन होनबाथाय बागदावनानै बेसेबांबा गोजानाव खारना थाहैखादोसो अनलि भट थुखालिल'नो फैदो थुनोल'नो नों सोरखौ सापर्ट खालामो बेखौल'नो फैनाया मोजांसै नों जै इलेक्सन होनबाय बे खाना थाहैखानो बहाबा बे 5 बोसोराव बहुद खामायगबाय नालाय नोङो बे खामायनायजोंनो नोङो बहाबा बहाबा आबदा मारिबाय था जै इलेक्सन सफैबाय आरो नों इलेक्सन गेलेनायनि सिमांखौ बुहुलावबो दानु बै फैला मेन्डेलानो बिसोर भिडिअ खालामबाय थायोना बे अबस्थासो फैलायाबो मोजां रोखोम जेननो थांगासिनो दङ फैला जे बरगयारि माने फिल्माव जेरैबायदि लादोंमोन थिग बेफोरबायदिनो जेनहैमारगोन बियो जेनगारनोबो नांगौलै बियो एसे थिफुदला टाइपनि बाथ्रा होनबाय थायो बेबो एसे दा जिखियानो जाया मानो रिहन दैमारि सारनिखौ एसे खोनासंनि आंथ' आसा खालामदों जिहेतु आं जोंनि एनडिएनि बिजाथि उदालगुरि समस्तिनि आरो जोंखौ आसा खालामदों जोङो देरहासार जागोन जोङो गोबां रिपर्ट लाबाय गामि ओनसोलनिफ्राय जोंनि पार्टी लेभेलनिफ्राय आरो बे गासैखौबो नायोब्ला देरहासार जानायाथ' एकदम खाथां आरो देरहासार जागोन फारागथिखौ आं बारा बुंनो हाला माने जायखिजाया 10-12 हाजारनि भितराव थानो हागौ जोंनि रिपर्ट मथेब्ला जायखिजाया देरहागोन आरो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरदों थांनाय जि 9 तारिखआव जि बिसायख'थि जादोंमोन बाहाय रायजोफ्रा गोबाङानो बाहागो लादों बेबाराव जोंबो आसरित मोनदों जाय रायजो राजाफ्रा बे भटखौ होनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखायनो भटनि पार्सेन्टेजआबो गोबां जादों जोंनि गणतन्त्रनि जोंनि जिथु अधिकार बेखौ रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लादों होदों बेखायनो हामलायनायखौ बावहरदों आरो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों जों खावलायनाय बायदियै बिथांमोना जोंनो गोबाङानो भट होदों होनना बुंदों आरो बेवहायनो दिनै बिनि रिजाल्टखौ मोनगोन फिथाइखौबो मोनगोन आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जुदि जों देरहासार जायोब्ला जोंनि उदालगुरि समस्तियाव जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ मावगोन आरो नोंथाङा जेरै देरहानायनि मिजिं लादों बेरेखा दल इउपिपिएलआबो दिनै बेखौनो बुंदों जे गोबां भटआव बिथांमोनाव देरहागोन जिहेतु बिसायख'थि गेलेयो बयबो मोनसे आसा खालामनानै गेलेयो बयबो मोनसे आसा खालामो रावबोथ' आं देरहाया होननानै रावबो बुङा गतिके बिथांमोनाबो निस्सय बुंगोन खिन्थु जोंनि जिथु रिपर्ट मथेब्ला जों देरहासार जागोन आं देरहासार जागोन दिनै जिथु दसे समनि उनावनो फिथाइया फोसाव जासिगोन माबायदि आंथ' आसा खालामदों जिहेतु आं जोंनि एनडिएनि बिजाथि उदालगुरि समस्तिनि आरो जोंखौ आसा खालामदों जोङो देरहासार जागोन जोङो गोबां रिपर्ट लाबाय गामि ओनसोलनिफ्राय जोंनि पार्टी लेभेलनिफ्राय आरो बे गासैखौबो नायोब्ला देरहासार जानायाथ' एकदम खाथां आरो देरहासार जागोन फारागथिखौ आं बारा बुंनो हाला माने जायखिजाया 10-12 हाजारनि भितराव थानो हागौ जोंनि रिपर्ट मथेब्ला जायखिजाया देरहागोन आरो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरदों थांनाय जि 9 तारिखआव जि बिसायख'थि जादोंमोन बाहाय रायजोफ्रा गोबाङानो बाहागो लादों बेबाराव जोंबो आसरित मोनदों जाय रायजो राजाफ्रा बे भटखौ होनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखायनो भटनि पार्सेन्टेजआबो गोबां जादों जोंनि गणतन्त्रनि जोंनि जिथु अधिकार बेखौ रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लादों होदों बेखायनो हामलायनायखौ बावहरदों आरो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों जों खावलायनाय बायदियै बिथांमोना जोंनो गोबाङानो भट होदों होनना बुंदों आरो बेवहायनो दिनै बिनि रिजाल्टखौ मोनगोन फिथाइखौबो मोनगोन आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जुदि जों देरहासार जायोब्ला जोंनि उदालगुरि समस्तियाव जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ मावगोन आरो नोंथाङा जेरै देरहानायनि मिजिं लादों बेरेखा दल इउपिपिएलआबो दिनै बेखौनो बुंदों जे गोबां भटआव बिथांमोनाव देरहागोन जिहेतु बिसायख'थि गेलेयो बयबो मोनसे आसा खालामनानै गेलेयो
बयबो मोनसे आसा खालामो रावबोथ' आं देरहाया होननानै रावबो बुङा गतिके बिथांमोनाबो निस्सय बुंगोन खिन्थु जोंनि जिथु रिपर्ट मथेब्ला जों देरहासार जागोन आं देरहासार जागोन दे हनै जायाखैनो आरो दे दिनै जिथु दसे समनि उनावनो फिथाइया फोसाव जासिगोन माबायदि आंथ' आसा खालामदों जिहेतु आं जोंनि एनडिएनि बिजाथि उदालगुरि समस्तिनि आरो जोंखौ आसा खालामदों जोङो देरहासार जागोन जोङो गोबां रिपर्ट लाबाय गामि ओनसोलनिफ्राय जोंनि पार्टि लेभेलनिफ्राय आरो बे गासैखौबो नायोब्ला देरहासार जानायाथ' एकदम खाथां आरो देरहासार जागोन बेसेबांसो भटनि फारागथिखौ आं बारा बुंनो हाला माने जायखिजाया 10-12 हाजारनि भितराव थानो हागौ जोंनि रिपर्ट मथेब्ला जायखिजाया देरहागोन आरो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ आं बावहरदों थांनाय जि 9 तारिखआव जि बिसायख'थि जादोंमोन बाहाय रायजोफ्रा गोबाङानो बाहागो लादों बेबाराव जोंबो आसरित मोनदों जाय रायजो राजाफ्रा बे भटखौ होनो थाखाय ओंखारबोदों आरो बेखायनो भटनि पार्सेन्टेजआबो गोबां जादों जोंनि गणतन्त्रनि जोंनि जिथु अधिकार बेखौ रायजो राजाफ्रा बे सुबिदाखौ लादों होदों बेखायनो हामलायनायखौ बावहरदों आरो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनायखौ बावहरदों जों खावलायनाय बायदियै बिथांमोना जोंनो गोबाङानो भट होदों होनना बुंदों आरो बेवहायनो दिनै बिनि रिजाल्टखौ मोनगोन फिथाइखौबो मोनगोन आरो आसा खालामदों फैबाय थानाय समाव जुदि जों देरहासार जायोब्ला जोंनि उदालगुरि समस्तियाव जिखिनि मावनो गोनां खामानि दङ जों बेखौ मावगोन आरो नोंथाङा जेरै देरहानायनि मिजिं लादों बेरेखादोलो इउपिपिएलआबो दिनै बेखौनो बुंदों जे गोबां भटआव बिथांमोनाव देरहागोन जिहेतु बिसायख'थि गेलेयो बयबो मोनसे आसा खालामनानै गेलेयो बयबो मोनसे आसा खालामो रावबोथ' आं देरहाया होननानै रावबो बुङा गतिके बिथांमोनाबो निस्सय बुंगोन खिन्थु जोंनि जिथु